सालबारि आर्टिस्ट एस'सिएशन मोनसे हाबाफारि जादों। जोंहा बे आर्टिस्ट गेट टुगेदार जिथु दिनैनि हाबाफारि बेवहायथ' जोंहा 2020आवथ' पेन्डेमिकनि थाखायनो जों जेबो प्रग्राम लानो हायाखै आरो जोंहा जिमानखिनि माखासे थांनाय इलेक्सनावबो माखासे खोथानि थाखाय गोबां सेरखाय बेरखाय जादोंमोन बेखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों आं बिराद गोजोननाय मोनदों बेवहाय गोबां आर्टिस्टफोरानो नुजाथिफैनो हादों आरो सोरबा सोरबाथ' पार्सनेल हाबानि थाखाय फैनो हायाखैबो जानो हागौ बिथांमोनखौ लोगो मोननो थाखाय आसा थाबाय आरो बिराद गोबाव जाबायमोन गासिखौबो लोगो मोनैया बेखायनो दा बिराद मोजां मोनदों। गासै बर' हारिमुवानो नोंथांखौ सिनायो सासे बर'नि फेमास फैबाय थानाय लाइमोनफोरनो मा फोरमायनो सानो? जाय जाय बिथांमोना आंथ' कालचारनि मानसि जाहैबाय बेखायनो आं कालचारनि सायावनो होनोसै जाय बिथांमोना दायो आगैमोनहा जाय जायहा एक्टिङाव गोसो बिथांमोना एक्टिङावहाय मोसानायानो जा मेथाइ खननायानो जा बेखौबो लानांगौ होननानै आं सानो मानो होनना बुङोबा जोंहा बर' आरो बलिउडआवथ' जेनेबा एक्ट्रिस होनना बुंबा खालि एक्टिंखौल'सो रोंनाय जायो खिन्थु हलिउडआवथ' एक्ट्रिस होननानै बुङोबाथ' मेथाइबो खननो गोरों मोसानोबो गोरों एक्टिंबो गोरों गासैजोंबो पारफेक्ट जायो बेखायनो उन्दैनिफ्रायनो जाय जाय बिमा बिफाया जुदि गावनि फिसाखौ जुदि कालचाराव बिदि एक्टिं लाइनावनो जा एक्ट्रिसावनो जा जिखुनु आयदायावनो लाबोनो सानोब्ला गासैथिंबो उन्दैनिफ्रायनो सरसा खालामहोबानो जाबाय आं बेखौनो सानो। आथिखालाव नोंथाङा मा सावथुनाथ' आं देग्लाय बानायथ'वा 2022आवहाय आङो मोनसे सावथुन बानायनो होननानै सानदों बेखौ उनावहाय नोंथांमोना आंनि चेनेलावनो मिथिखागोन। दा जोंनि साबसक्राइबारफोरनिसिमथ' आङो जोंनि जिमानखिनि बर'नि जिमानखिनि निउस मिडिया दङ जिमानखिनि निउस दङ बिथांमोनखौ आं बिराद साबायखर बावदों आरो बिथांमोना जेबो मोनालासे जेबो मुलाम्फा गैयालासे एसेबां खस्थ' खामानि मावो जों आदामोनखौ आं बिराद गोसोनिफ्राय साबायखर बावहरो आरो आसा खालामो उनावहालागि साक्सेस जालांगोन गोबां साबसक्राइबार जालांगोन आसा खालामो। नोंथांखौ सिडि प्रडाक्सन होननाय मोनसे इउटुब चेनेल दं होननानै जों मिथिनो मोनदों नाथाय नोंथाङा मा सिडि प्रडाक्सनाथ' दायो अलमस्ट 5 मान्थ जाबाय ओमफ्राय आं सानगासिनो दायो जुदि साबसक्राइबार एसे बांनानै एसे पपुलारसिन जायोबा आरो मोजां मोजां मिउजिक भिडिअ लाबोनानै नोंथांमोननि गेजेराव सिनायथि मोननो हागोन होननानै आं आसा खालामो आरो इन फिउचारावहाय नोंथांमोना बेवहाय मिउजिक भिडिअल' नङा गोबां मोजां मोजां सावथुनबो नुनो मोनगोन होननानै आं मिजिं होबाय आरो माखासे थांनाय इलेक्सनावबो माखासे खोथानि थाखाय गोबां सेरखाय बेरखाय जादोंमोन बेखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों आं बिराद गोजोननाय मोनदों बेवहाय गोबां आर्टिस्टफोरानो नुजाथिफैनो हादों आरो सोरबा सोरबाथ' पार्सनेल हाबानि थाखाय फैनो हायाखैबो जानो हागौ बिथांमोनखौ लोगो मोननो